हेल' लोगोफोर आं दिनै क'क्राझार टाउनाव थांगासिनो दङ आरो बर' फिल्मनि दिहुनगिरिया सोर नोंथांमोना निस्सय आसरित मोनगोन आरो दिनैहाय रामेश्वर ब्रह्मनि न'आवहाय आङो थांदों आरो बिथाङानो जाहैबाय बर' फिल्मनि आलायारन फिल्मखौ दिहुनगिरि गिबि खेब दिहुनगिरि आरो बिथांनि न'आव आं सफैबाय हेल' जोङो माखासे खोथाफोरखौ जोङो बिथांनि बिसिजों आङो रायलायगोन बर' फिल्मखौ दिहुनगिरि बिथां लोगो लानानै जों दा बड'साया आलायारन फिल्मखौ बर'नि हारिमुखौ मोजाङै बेरखांहोनो हादोंमोन। दा बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गिबियावनो जोबोद आलायारननि दिहुनगिरिनि न'आव फैदोंब्लाबो आङो दुखुनि बाथ्राया बेनो जे आङो दा आलायारन दिहुनगिरि रामेश्वर ब्रह्मनि बिसि बिथांनिफ्राय आलायारननि सोमोन्दै आलायारनखौ माबादि दिहुननाय जादोंमोन बिनि सोमोन्दै एसे मिथिनो थाखाय आङो सोंथि खालामनो सानदों। दा माबादि मदद खालामदोंमोन? बर'नि मोनसे मोजां मान एबा अनजाथाव बा बयबो मिथिजानो थाखाय बेखौ खुसिजोंनो बिसोरो बर'जों ज' जानानै बेहा ओरैनो बिसोरखौ बेनो नाम होदों आरो बेखौ नाजावना लानानै बे खुसिजों हानायमानि गावनि जा एसे थाखा फैसाफोरखौ होनानै बियो बेखौहाय बर'नो हादों। बेफोरखौ गासैबो जयै ग्रुपाव मावनाय मानसिफोरखौबो आङो बे समाव नोंसोरजों लोगोसे बिसोरखौबो आङो हामबायहोयो। बेफोरो मोजां खामानिफ्रा फैनानै थाङा, मानसिया थैयो ओमफ्राय बिदिनो खामानि मोजाङा फैनानै थाङा। बे मोनसे हारि मोनथिजानाय बिदिनो हारिखौ मोजां मोननाय नङाबा बेखौ मावनो हाया। बेखायनो बेखौ अननायनि गेजेरजों बिसोरो हारिनि खामानिखौ मावफुंनो हादों। ओंखायनो आङो गासिबोनि जानानै बिसोरजों आरो गासिखौबो बे बर'ग्राफोरखौबो लोगो जानो दा नोंसोर दा गोदान बेफोरखौहाय सोमजिखांहोदों गोसोआव बेबो इसोरनि अननाय। ओंखायनो आं नोंसोरखौ हामबाय होयो। आंनि थाखा फैसाखौ आं हिसाब लानो हायाब्लाबो जाखिखौ बर'नो हानानै मोनथिसारहोदों गासिबो जे गोजौ थाखोआव थांदों आरो दा गासिबो मिथिजानाय खामानि आरो फैफिनबावदों आरो बेखौ आरो खनसे आं हामबाय रामेश्वर ब्रह्मनि अनजालि बिसि हिसाबै खाथियाव थाबाय थानाय हिसाबै एसे मिथिगौ। खामानिया माने बेना आलादा जायो, आंहा न'खरनिल' नालाय बेफोरखौ आं गासैखौबो आङो बुंजोबनो हानाय नङा। होमब्लाबो आङो दा बेफोरखौ बुंहरदों बेफोरखौ आङो बर'नि जानानैबो आङो हामबाय होयो। बेफोर मोनसे बर'नि नेरसोन जेरावबो मिथिसारजानाय आरो जोङो बे मिथिसारजानाय दा आगुं नोंसोर गोसोखांबावबाय दा बेखायनो आं बेफोर गोसोखांनाय मानसिफोरखौबो आङो जोबोद साबायखर होयो। प्रडिउसार हिसाबै बा बे फिल्म दिहुनगिरि हिसाबै मालिक हिसाबै बिदिनो न'आव गारि दंमोन नालाय बिदिनो खस्थ'बाबो बिदिनो माबाबाय एकदम गावसोरनि जुजिनायजों खुसिजों बर'नो नागिरनायजों जाफुंसार खानायजों बिसोरो खस्थ'बाबो बिदिनो माबानानै खस्थ'नि गेजेरजोंनो जाफुंहोबाय खामानिखौ। ओरैनो मा गारि बाहायनाय जादोंमोन बे शुटिंनि समाव? गारियाथ' जोंहा जिप दङ, ओमफ्राय मिनि बास दङ। जिप मिनि बास बै समावनो बबे जायगायाव लानाय जादों बेखौ मिथिगौ नामा? बे भुटाननिखौबो मिथिगौ। भुटानाव लाहैदोंमोन ओमफ्राय जायगायाव लादों? जायगा बेफोरखौ लाबाय जोंनि बै मोनसे गामियावबो लादों बे बैसागु जानायखौ। ओमफ्राय बे जे मानसि जे बुथुमदों बै समाव जेनेबा 1986 मायथाइ बा 85-86 बे समनि नालाय बै समावथ' जोंनिया फिल्माव ओंखारफेरा मानसिफ्रा बिदि माबायदि सायख'दोंमोन बिथांमोना एसे मिथिगौ नामा? गावसोरनि मालाय ग्रुपनि गेजेरजोंनो रायज्लायनानै सायख'दों। एक्टिं लाइनाव बारा गैयामोनब्लाबो 1986 मायथाइयावनो ओंखारनाय आलायारना बयजोंबो अनसायजादोंमोन, बयबो मोजां मोनदोंमोन। बेबो मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बयजोंबो अनसायजानाया
मानो होनब्ला गासिबो बुस्थुआनो मावोब्लाबो जाया अनसायनाय होननायानो गिदिर बाथ्रा जोंनि थाखाय। दा बेखिनियानो दा आलायारन दिहुनगिरि रामेश्वर ब्रह्मनि न'आव फैनानै आङो बिथांनि अनजालि बिसिनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिबाय। बिथांनि उनाव आलायारनखौ बिटिआर सोरखारा लाबोफिननायनि राहा लादों। बेखौ मुम्बाइनिफ्राय मोनसे एटलास होननाय माने माबानिफ्राय कम्पानिनिफ्राय लानानै फैदों। बेयाव माने अरिजिनेल कपिया दंमोन। बिथांमोना बिटिआर सोरखारनिफ्राय सानैसो मानसिफोरखौ थिनहरनानै बिथांमोननि नाजानायाव बेखौ लाबोदों आरो बेखौहाय मोजाङै माने साफा सुफा खालामनानै बा बेखौ मोजाङै फोसाबनानै रायजोफोरनो दिन्थिगोन आरो बेखौ रायजोफ्रा नुफिनसिगोन। दा बिथांनि माने फिसालाबो दङ। आं बिथांनि फिसालानिफ्रायबो आङो एसे मिथिनो लुबैगोन बाथ्राखौ। बिथाङा बेसेबांखिनि मिथिगौ हयथ' बै समाव 1986 मायथाइयाव माने उन्दै जागोन बैसोआ। बिथाङा बांद्राय मिथियाबाबो एसेखिनि मिथिगोन जिहेथु बिमा बिफानिफ्राय किसुमान बा खायसे बाथ्राखौ मिथिनो हायो। बिथांनि बिसिजों लोगोसे आं बिथांनि फिसालाखौबो लोगो मोनदों। बिथांनि फिसालानावबो आङो सोंनो नागिरगोन आलायारना माबायदियै माने सोरजिजानायमोन आरो 2 लाख होननानै बुङो। जोंनि आयंआ बुंदों आरो बाराबो जानो हागौ। माने गारि घराखौथ' न'निफ्रायनो बाहायजोबखादों। जेनेबा जिप दंमोन, बास दंमोन, ओमफ्राय भेनबो दं मारुति भेन। बेखौनो बाहायबाय थादों। आइयाबो दहाय खोन्थाबाय बिसोरनो जोंनि गारिखौनो बाहायजोबदों मानो। ओमफ्राय रांखौबो हरनाय जादों जोंनिफ्राय। ओमफ्राय ग्रुप बानायनानै बिसोर बानायदों आरो बेखौ। मेन रिजनआ जाहैबाय जोंनि फादार आरो जों खोनाबोदों मिथिबोदों बे आरो। आं मालायखौबो जेबो होनोबो थाङा। जिखुनु दा मानसिफ्रा मोनथिनांगौ बेल' आरो। ना बेनो। दा बेखौनो आंबो थारमाने मिथिजानो लुबैदों। ओंखायनो आङो दा बिथांनि न'आव फैदों। आलायारननि दिहुनगिरिया रामेश्वर ब्रह्मसो। बिथांनि बाथ्राखौ जोङो आलायारन नायोब्लाबो बा नायनो मोनसिगोन दाबो। बिथांनि बाथ्राखौ रायखांनाय जायामोन। दा खिन्थु आलायारननि जाय गुबै मानसि बिथाङानो जाहैबाय रामेश्वर ब्रह्म। बिथांनि नामखौ जोङो गिबियावनो लाग्रोनांगोन। खारन 1985 मायथाइसोआव जोंनि बर' मानसिफोरनियाव एसेबां रां गैयामोन जे फिल्म दिहुननो हायो। बिथाङानो जाहैबाय रामेश्वर ब्रह्म। बिथांनि नाजानायावनो दिनैहाय आलायारना आरोबाव खेबसेबाव नुजाथिगोन आरो दिनैहाय बिथांखौ जोङो गोसोखांनो नांगौ।